হিচাপে আমাৰ ফুটবল প্ৰেমী ৰাইজ আপোনালোকে জানে যোৱা 14 জুনৰ পৰা আমাৰ সমগ্ৰ বিটিআৰত 40টা সমষ্টিৰ 420টা ভিচিডিচিত এটা মেগা ইভেণ্ট আমাৰ ফুটবল টুৰ্ণামেণ্ট হৈ আছে নামেৰে আমি নামাকৰণ কৰা হৈছে আৰু এইটো আমাৰ কণ্টিনিউ যেহেতু হ'ব এইটো কাৰণে এইবাৰ 1.0 অহাবাৰ যদি পাতা হয় নহয় অহাবাৰ পাতা হ'ব সেইটো এটা লক্ষ্য আছিলে আৰু এই লক্ষ্য প্ৰায় আঞ্চলিক এপছৰ প্ৰাক্তন জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী ফাউণ্ডাৰ ছেক্ৰেটাৰী ছাৰ উতুল বসুমতাৰী চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছে নলবাৰী এম ই স্কুলত প্ৰাক্তন আমাৰ নলবাৰী অঞ্চলত বাগদেবাকুটি গাঁৱত সন্মানীয় ক্লাছ 1 কণ্ট্ৰেক্টৰ বিনোদ বেমাৰী চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছে নলবাৰী এম ই স্কুলত সন্মানীয় ৰিটায়াৰ্ড টিচাৰ ছাৰ বাবুল বসুমতাৰী চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছে শ্ৰীফাংকুটি অঞ্চলত সন্মানীয় গাঁওবুঢ়া তথা সন্মানীয় ছাৰ বিশ্ৰাম ৰাভা তেখেতলোকৰ চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছে বাৰাগাঁও অঞ্চলত সন্মানীয় গাঁওবুঢ়া ছাৰ GSK বসুমতাৰী চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছে তাৰাজুলি LP স্কুলত সন্মানীয় এছিষ্টেণ্ট টিচাৰ বিনোদ বেমাৰী চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছে বিপাংকুটি অঞ্চলত দাদা শ্বহীদ বসুমতাৰী চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছে কমাবাৰী LP স্কুলত প্ৰাক্তন হেডমাষ্টাৰ ছাৰ গৌৰী কান্ত ব্ৰহ্ম চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছোঁ বিপাংকুটি LP স্কুলৰ সন্মানীয় হেড টিচাৰ ছাৰ বিমল বাগলাৰী প্ৰত্যেক সময় চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ
लेभेलनिफ्राय गेलेबोदों दा कम्बाइन जाबाय बेनिफ्राय जोंहा टिमा मोजां जाबाय दा आरो टिमखौ हामबायदों बिदि आरो लोगोसे मोजाङै एसकेआर होनायनि थाखाय आरो लोगोसे मोन्नैबो टीमनि गेलेगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय जों फार्स्टनिफ्राय गेलेगिरि फैनानै दिनै फाइनालसिम सफैनानै जों गोसोआव गावखौनो गोजोननाय मोन्दों दिनै जों देरहादों होननानै गावखौनो गौरव खालामना लानो सानाखै मानो होननानै बुङोब्ला जेननाय देरहानाय गेमाव गासैयाबो थाखायो दा बेनि गेजेराव जोंनि जाय अपोजिसन जों एगेन्स्ट गेलेदों बिथांमोनाबो जोबोद मोजां गेलेदों बुंनो थाङोब्ला जोंनि साबसिन बिथांमोनासो गेलेदों जोंहा फार्स्टनिफ्राय गेलेदोंब्लाबो जों कम्बाइनखौ दासिमबो लाबोनो हायाखै आरो लोगोसे जों प्रेक्टिस खालामबाय थानायबो गैया जाहाथे जों बिथांमोनखौ जेनदों होननानैबो जेबो नार्भास माबा खालामाखै जों जोबोद गोजोननाय मोन्दों जे बड'लेण्ड CM प्रमद बर'आ बे खेल पार्टिजों नों माबायदि मोन्दों? आच्चा दा सार बिथां प्रमद बर'नि सार खेल दैदेननायाव जों जोबोद मोजां मानो होनना बुङोब्ला जों गोदान जुनियर गेलेगिरि बिथांमोना गोदान स्कप मोनगोन होननानै जों आसा मिजिंथिनाय लानानै जों बे गेमखौ गेलेनो आवगायदों आरो लोगोसे गोदान गथ'फोरा बिदिनो गोजौ थाखोसिम थांनो हानाय मोनसे गोथों लामाखौ जों नुहुरदों जोङो समष्टि लेभेलाव आरो मोनफ्रोमबो जायफोरा गोरों प्लेयार बेखौ सायख'नानै समष्टि डिस्ट्रिक्ट लेभेलाव जों गेलेगोन जोङो फाइनालसिम थांनो थाखाय माबायदि नोंथांमोना हाजु जागोन रेडि जागोन बे सोंथियाव आं बेखौनो बुंगोन दा दिनै जों जा फाइनाल गेलेबाय आरो जाय बिथां जेनबोबाय बिनिफ्राय जों जिखौ एसे मोजाङै सायख'नानै लादों बेजों जों मोजां नाजानानै गुबुन टिमफोरजोंबो जों नाजानानै जों गोजौ लेभेलसिम थांनो बा गोजौ डिस्ट्रिक्ट लेभेलसिमबो जों फाइनाल गेलेनो हानायसिम नाजानांगोन आरो जों सेस्था खालामगोन थेंक इउ बरिगाव PCDC नि केप्टेन मलेन बुदै ब्रह्म बिथांखौ आं गुरै खावलायनो थाबाय Under 15 now. Asma Kumna Gusai. Yes, Sunan. Promote Pura जिथुनिखि जोङो प्लेटफर्म मोनसे बनायना होबाय बियो बेसेबां मोजां जादों माबायदि मोजां मोनदों नोङो गेलेनानै प्रमद सारा जा बड'लेण्ड CM काप होदों बेखौ गेलेनानै जोबोद मोजां मोनो आरो जा गामियाव मोजां गेलेग्रा दं आरो बेफोरबो जाफुंबोफिनो आरो नों मा बुंनो सानदों उनाव जों समष्टिखौ जिल्ला लेभेलाव गेलेनांगौ नों मा सानदों देरहागोन ना देरहा जोङो समष्टिनिफ्राय बेनि थाखाय जों नाजासै जों नाजानानै उथ्रिसार जानो सानसै थेंक इउ मालाबा टिमा एसे क्लोज जा प्लेयारा फैब्रा एसे मादो प्लेयारखौनो नुवा आवगायबो सिगाङाव थाजोब प्लेयारा बरिगाव PCDC लं लेफ्ट मा जाखो दे